So welcome लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर जों दिनैनि बे भिडिअआबो बे आलायारन फिल्मनि बागैनो जागोन। जुदि नोंथाङा बे आलायारन फिल्मनि बागै गासै बाथ्राखौनो मिथिखाजोब्बाय अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नायाबाबो जागोन आरो जुदि नोंथाङा मिथियाखै मिथिनो लुबैदों अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नायोबा एसेब्लाबो मिथिनो मोनगोन। बिदिब्ला बांद्राय फैबाय थाला भिडिअखौ थाबैनो सुरु खालामनोसै। लोगोफोर बाथ्राया जाहैबाय मा 1986 मायथाइयाव दिहुनजानाय बे आलायारन बड' फिल्माव जा पिक्चार क्वालिटी आरो भइस क्वालिटी बेफोरो बारा मोजां नङामोन जाहैबाय। ओमफ्राय बेखौ दा एडिट खालामफिननानै दा पिक्चार क्वालिटीखौबो एसे इमप्रुभ खालामदों जाहैबाय आरो भइसखौबो माने नइस दंमोन बेब्रे बाबा खोनायोमोन जाहैबाय। बेखौबो रिमुभ खालामनानै ओमफ्राय बे भइसखौबो माने क्लियार खालामदों जाहैबाय। बे बाथ्राखौ आं बुङाखै, बे बाथ्राखौ बे आलायारन फिल्मनि हान्जानि जोंथ' बड'सायानो गावनि खुगानि रावजों बुंदों। नोंथांमोना खोनासंनानै लादो बिदिब्ला। जायखिया जों नाजानायनि उनाव जों एक सप्ताहनि उनाव जों क्लियार जाबाय। जों नाजायै एकदम खालामनानै दा दिनैनि दिनाव मैया जों फाइनाल माबाखौ डिजिटाइज खालामनाय जाबाय। मैया जों फाइनाल चेकआप खालामबाय एकदम दा माने गोदान फर्माव आरो माने कालाराबो गोदोनिफ्राय साबसिन जाबाय। साउन्डखौबो एसे पलिश खालामनानै डिजिटाइज जाबाय नालाय। गोदो माने फिल्मावबा फ्रेफ्रे शब्द जायोमोन एसे, दा माने डिजिटाइज जानानै क्लिन जाबाय आरो पिक्चाराबो गोदो माने फाइनाल एसे फ्रेम केनभासखौबो जाबाय, मोजां फ्रेमाव फैबाय। दा बे हिसाबै बुंनो थाङोबा गोदोनि आलायारन पुनर्जन्म आरो दिनैनि बे आलायारना पुनर्जन्म जाबाय मोनसे। बे माने 25 बोसोरनि उनाव बे जोंनि आलायारना दानि आलायारना आगोलनिफ्राय एसे टेकनिकेलि माबाखालि साबसिन जागोन बायदि मोनदां। बे जादों आरो बे लोगोफोर जों दायो खोनाबाय एबा मिथिबाय नङा होनब्ला? दा बेफोरबायदि थासारि हिसाबैब्लाथाय जों बे फिल्मखौ एबा आलायारन फिल्मखौ बे बोसोराव नुनो मोनगोन एबा नायनो मोनगोन ओरै होननानै जों दा 99% साननानै लानो हायो आरो। दा नेना थानोसै माब्ला नुयो। आसा खालामो बे फिल्मखौ थाबैनो नुगोन ओरै होननानै। बिदिब्ला बेजों लोगोसे बे दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।